मेघालयनि लामाफ्रा बिदिनोसै नै नायनानै लादो बिराद क्लिन आरो गोजौ गाहाय हाजो गोजाब्लाबो बिराद मोजां जायगायावनो मानखोनाय जायगायावनो मानायब्लाबो बेयाव बिराद गोजौ मानखोनांगौ दंलायबाय आरोना अयथासार गोजौ ओमफ्राय हा खुरखालाबायो नै थांगासिनो दङ दायो एसे शिलंआव बेरायनो थांनोसै गरम बोथोरनि एसे दा बेयावनो मानखोनाय थालायबाय नै बिदि आरो बेयाव मानखोलायबाय अयथासार गोजौ मोजांथार बेरायनो हाजोल' जेरैबो अयथासार राइडारफोर दं नै बिराद सिबखावखायल'खा नै बिराद स्पिड सालायोलै ओरैलाय नायहरग्रा हनै गाहायाव ओइ आनारस खालि आनारस बागानल' नुयो आरो बै हाजो थिखिनिया गासिनो आनारस बागान बिदि आरो फ्रायनो बांसिनानो आनारस बागान नै बेबो आनारस फानजोबदों नै लामायाव खुमब्रा मैगं मा मैगं बरिया फानो आरो नै बेयावबो नै अयथासार आनारस बागान आयु बै हाजोआव नै हाजो दरसे आनारस गोजा बे लामायावबो नै फिसालाबो फैदों ঘরে কিভাবে থাকে ওরা এসি দিয়ে কত করে করে এসি চালায় যায় এনা ব্রাদারা গাড়ি চালাগাसिनो नै সামনে ভিডিওটা করে দিতে মুক্তিবি হ্যাঁ সামনে ভিডিওটা করে দি মুক্তিবি এর ভিডিওটা ওইটা স্যার মাবা गोजा आरो थांगासिनो दङ जोङो नै ज' हेलो एभ्रिवान जय ज' फैदों आरोना गोलोम बोथोरनि बेरायनो नै दा थांबाय थानि मोजां जायगा एसे जायफ्रा फैयाखै फैदो बेरायनोहाय फैग्राफ्राथ' फैबाय थाखायो ओमफ्राय गोजानबोथ' नंखाना बारा शिलंआलाय एसे गोबां मोजां जायगा दं बेफोरावहाय एसे भिडिअ लालाबायलांनोसै आरो बरिया थांबाय थानि र'